everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय आङो भिडिअ लाबोनो हायैया गोबावथारसैमोन। जोंहा माइ गायबाय थादोंमोन नालाय दिनैसो आङो ओमफ्राय आं भिडिअ खालामनो सानबाय। माने जोंहा दिनै अमा फिसाखौ लांजोबसिगोन। दायो दसेनाव लांफैजोबगोन। ओमफ्राय ओंखायनो दिनै लास्ट आंनि अमा फिसाजों भिडिअ मोनसे क्लिप फिसा खालामनो होननानै खालामनो नागिरबाय आरो। माने आं मंगलियान बाजारावसो थांदोंमोन बिराद गोबावनि उनाव बाजार जानो थांदोंमोन आं। ओमफ्राय बिदिनो खालामनोसै। दासो बाजारनिफ्राय फैदों आङो। बिदि देरनानै फानजानाय सम जाबाथाय फानहरनो बिराद अनो, हरनो बायो। लांदां जालायसिगोन। नै बे गथ'खौ दाहाय लांजोबसिगोन। खोथि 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 एसे थांजोबबाथाय लांदां मोनलायसिगोन। दुगा बर'सो बियो। Này dậy. Anh đang ăn sữa. Anh đang đi sau này. Sàn vào mưa đan rồi. Nhớ bắt đầu. यहाँ पर भी है। गरम ना बिरादनो बोथोरा। बिसोरखौ लांजोबसिगोन। ओमफ्राय बिसोरखौ लांजोबबाथाय लांदां जासिगोन जोंहा अमाया। हाय किउटी। Hi cutie. Hi. Nam tadeng adar. Debai. Oमफ्रायो बिसोरनि बै उनावबो दोनदों मोनसे जायगा मिलायिखाय थांनो दिगदार जाबाय आरो। ओमफ्राय जायगाया जोंना जि गुसु होनानै उन्दुदों। नै बाहायबो दं। नै बिस्रा दहाय नालाय नालाय ओइ नै आदार जानाया जिबायदि सेलायलायो ना। बाब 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 बाब। बिसिना बिमाया बियो एकसो बालाखौनो जादों। नै आंनि अमाखौ लांजोबबाय। दंबावो।